क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमा सिङाव थानाय फानबारि दालाइसा दैमुगुरि गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव थांनाय सानखालि गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 31थि बोसोरसालिया जथुम्माया 28 आरो 29 नबेम्बर खालारखालि साननैनि हाबाफारिजों थांनाय सानखालि खुंफुंजालांबाय। गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोरां बसुमतारीनि मेल सामलायनायाव गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बसुमतारी आरो बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हारियाव आथिखालसिम एबसुनि बर' हारियाव मावनाय खामानि बर' हारिखौ मुलुगाव गेरेमसा हारि महरै गायसननाय लोगोसे सोलोंथाइ आरो हारिमु जौगानांगौनि सायाव लाइमोनफोरखौ जौ जुवा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानो थाखाय गुवार आरो गोथौयै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो क'क्राझार नोगोर खुंथाय आफादनि मासिगिरि मुस्रिमा प्रतिभा ब्रह्म बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लानानै गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव गोनां बाथ्राफोरखौ गुवारै फोरमायना होलाङो। दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे नायस्राबारि बे दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बे समायना बे गेवलां फोथाराव जथुमनाय जे दिनैनि जे गेवलां मेल जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै खुंनाय बेवहाय बाहागो लानानै खोब मोजां मोनदों आरो बेखौनो आङो दिनै बुंगोन जे दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि सिङाव गुबुन जायगाफोरखौ दिनै समान नोजोर आरो गुबुन बिथिङै गासैबो बिथिङै जौगासार होनांगौनि थाखाय दिनै बिथांमोना गावसोरनि जथुम्माखौ बोसोरफ्रोमबो जायगा सोलाय दिनै खुंबाय थादों। थिग बेबायदिनो नैबे ओनसोलाबो समायना रमायना मिथिंगाजों बुंफबनाय बियो मोनसे ओनसोलब्लाबो मिथिंगायारि बेवहाय सम्पद गोबां दङब्लाबो बेवहाय सोलोंथाइ बिथिङै जेनाखि जौगानांगौ माखासे जेंनानि थाखाय बेवहाय जौगाख'नो हायाखै बा रांखान्थि बिथिङै जेबायदि जौगानांगौ जौगाख'नो हायाखै बा समाज बिथिङै बा जिखिनि मोनसे जे जोंनि गेजेराव सांग्रांथि जे थानांगौ बेखौ जे लेभेलाव जोङो दिनै लांनांगौ बे लेभेलसिम लांबाय थानो थाखाय ओनसोलनि मानसिफ्रा सेस्था खालामबाय थादों। बेखौनो जोंबो दिनै ओनसोलनि सानसुमै रायजो राजा बा फरायसा फोरोंगुरु बिमा बिफा बिथांमोनजों गेवलां मेलनि गेजेरजों जोङो सावरायदों जे फैबाय थानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनायनि जे थांखि बिसिम थांखि मोनहैनांगौनि थाखाय जोंनि फारफ्रोमबो बिथिं आरो फारफ्रोमबो ओनसोला जौगानांगोन। थिग बेबायदिनो नैबे पर्बतजरा ओनसोलाव थानाय गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बे नायस्राबारि ओनसोलनि जिखिनि गामिफोर दङ बे गामिफोरखौ जोङो सोलोंथाइ बिथिं रांखान्थि बिथिं समाज बिथिं बा हारिमु बिथिङै जोङो बोरै जौगाहोनो हायो आरो आथिखाल बादायलु मुगायाव जोंनि लाइमोन फरायसाफोरखौ बोरै बादायारि जोङो खालामनो हायो बे बिथिङै जोङो दिनै सांग्रांथि होनो थाखाय गेवलां मेलनि गेजेरजों जोङो दिनै खावलायदों। बिमा बिफाखौबो जोङो दिनै खावलायदों जे समाजाव सोलिबाय थानाय उन्दै बैसोआव हाबा जानाय बा जोंनि फरायसाफोरा जिखिनि ड्राग्स बाहायनाय बा जौ जुवा जों लोब्बा थानाय बै फरायसाफोरखौ मोजां मोनसे फरायनाय बा मोजां मोनसे गेलेनाय बे एक्टिभिटियाव बोरै एंगेज बा बेस्थ' खालामनायनि गेजेरजों फरायसाफोरखौ बोरै राइट डाइरेक्सनजों लांनो हायो बेफोर बाथ्राफोरखौ जोङो दिनै खावलायदों। आरो दिनै बर'नि रांखान्थि बा आइजो रांखान्थि बा बर'नि न'खर जे रांखान्थि बा बर'नि रांखान्थि जिथु आबादनि सायाव सोनारनानै जेनाखि रांखान्थि बे रांखान्थिफोरखौ जोङो दिनै हाबा हारिमुखौ जोङो बोरै साबसिन खालामनानै जोंनि रांखान्थिखौ जोङो बोरै जौगाहोनाय बे बिथिङै जोङो दिनै नायबाय थादों। दा आरो बेवहाय बर' माहारियारि बाद जे माहारियारि बादआ जोंनि रैखाथि थामोनथि आरो सिनायथिखौ दिनै रोखा खालामो। बे माहारियारि बादखौनो लानानै फैबाय थानाय समाव जोङो ज'यै खामानि मावलांनांगौनि थाखाय बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो दिनै खावलायदों। आरो बे समायना बे पर्बतजरा ओनसोल बे ओनसोलखौ सोलोंथाइ बिथिं रांखान्थि बिथिङै जोङो जौगाहोनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोङो मोनसे जौगासार ओनसोल खालामनो हागोन जोंहा बेखौ मिजिंथिदों। बेखिनि बाथ्राखौनो जोङो दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो सावरायदों। बिटिआर गोरोबथानि बाथ्राखौ जों जुदि रायलायोब्ला आरो बे मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा सागानगिरि आफाद हिसाबै बा गुबुन सागानगिरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन बा सागानगिरि दैदेनगिरि जाय बिथांमोना दिनै काउन्सिलाव दिसपुराव बा दिनै
माने भारत सरकारजों लोगो सरकार हिसाबै दङ बिथांमोनजों जोङो ज' नाजालायनायनि गेजेरजों माखासे दफाफोरखौ जोङो दिनै मावखांबाय बे मावखांनायनि माने आरो माखासे आद्रा मावबावनो गोनां दङ जेरै कार्बि आंलंनि हाजारि ST बा जोंनि गामिफोरा फुललि दाजाबजोबनांगौ जोंनि समस्थिया 60टा माने जानांगौ बा जोंनि अनुस्थान प्रतिष्ठाना माने गायसनजाजोबनांगौ बा जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरि बिथांमोननि केस माने जोबजोबनांगौ आरो बिथांमोना उदां अख्राङाव फैनो मोननांगौ बा बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बे आबुं महर मोनसे मोननांगौ बिनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों आरो फैबाय थानाय जेनाखि पार्लामेन्ट सेसन बे पार्लामेन्ट सेसननि गेजेरजों 125 आमेन्डमेन्टखौ लाबोनायनि गेजेरजों जे जोंनि बिटिआर आयेनारि बा जे जोंनि साबजेक्ट इन्ट्रडाक्सन खालामनाय बा बेवहाय जे जोंनि ओनसोल बारायनाय बा बेवहाय समस्ति बारायनाय बे गासैखौबो जोङो मोनफुंनो हायो आरो दिनै जोङो हपफुलि जोङो बेखौ जोङो मिजिंथिबाय थादों गोजोन्थों।